हेल' लोगोफोर वेलकाम बेक टू माय चैनल नै दायो जोंनावहाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिनि बे नालि फैनो नागिरदों बे फंबाया आं बिराद एक्साइटेड सफैबायानो हनै मोनानि सम अब्ला नोंथांमोना आं भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्ला बिराद इन्टारेस्टिं नुलांगोन नोंथांमोना बयबो सिनायखायो बिराद फेमासखा अब्ला नायलांदो लोगोफोरा ओंखारदो फंबाय ओंखारदो वेलकाम आगै वेलकाम आंनि फेभरेट आं सिमांनाव मोगथां मोनबाय so lucky गोबां इउटिउबार्सफोरखौ लोगो मोनबाय so lucky आयो फेमास खनसे मिनिलाय फंबाय नोंनि मिनिनायखौ खनसे मिनिलाय I love you फंबाय आयो बाबु सना दे खनसे मिनिबा आगै दे आगै दे आयो नै जोंनावहाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फैदों बहुद गोबां इउटिउबार्सफोर जमा जाबाय माने दिनैनि दिना एकदम स्पेशल जाबाय एकदम नै ओरैबो ओरै फै दे गिबोदों नामा फंबाय लामायाव गिनाय मोनबोदों नामा लामायाव आंनि फेभरेट खा नोङो आंनि फेभरेट खा एकदम दागे खनसे स्राय मिनिबावदो दे थेंक इउ गोसो गोथारै हाबायाव जोंहा बेफोरनि माबायाव ओरैबायदि इन्टारेस्टिं जाखादोंमोन आंबो बारा नुवासै गिदिरमोन नोंसोर मोसानायखौ जिखुनु आंहा बे मंगल फान्दायावनो जिरायनानै थानायानो आंहा बानलु गोरानजों सामब्राम पियाज लगायनानै जानानै ओमफ्राय डाइरेक्ट सिदा खुनु हाबला हाबलि गैला डाइरेक्ट होबोखादों नालिया बहुत मोनामनाय बोरैबा बासि मोनामनायसो आंनाथ' फैया जाहैबाय माने गाबोन मालाय पिकनिक जाहैनाय सासे दंमोन उन्दुलांबाय नोंनि गानखौ खनबाय थायोमोन नायलांगोन आङो दाहाय एसे खनलाय आगै उनजोंबो खिफियो सिगांजोंबो दे जिरायदो आगै सना दे दे स्टार्ट खालामदो होमबा दे आगै मा मोनलाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड आगै जासाबलाबायदो दे जासाबदो आगै सना जासाबदो दे माबायदि मोनो नोंलाय ओरै फैनानै एफा हाग्राबारियाव हाग्राबारि माने आं गोदो बैग्रि बाथोन देनानै जाफैग्रा जायगा नोंथारा बे मोजांसिन मोनबावो आं एसे दहाय एसेबाबोमोन आङो लामायाव बेसे गोजान नोंना दा बिनिफ्राय डिसटेन्सआ थांनांगौआ 6 घन्टा 6 घन्टा खै घन्टा लागोन दा सहैफिननो
गासिमबो exactly मा मोनलाय नों अबेनिफ्राय फैदोंमोनलाय नोंसोरो दिप्लाय Nali. ओमफ्राय Minihwbai jinwito. बोरैसो थांबाय हनै सानै लांबाय एसे खाथियाव लाबावनोसै आं आंना दा बोराया नायगोन बे नायथारो दे खनसे मिनिलाय आगै सना जाबाय ना खोथा दे थाबथानायनि बुद्धि जानोसै इन्ट्रेस्ट मोनथारो आगै नोंनि मिनिनायखौ जादो होमबा दे फैया माने फा गोजाननिफ्राय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामखा आंनि चेनेलखौ नै आं खिथाना होबावनोसै ओमफ्राय आंनि चेनेलनि नामा मा नाम आंनि चेनेलनि नामा आंथ' नुफेराखै एनिथिं खोनासं एनिथिं खोनादोंना खोनायाखै एनिथिं मनिस ओमफ्राय वर्ल्ड ओमफ्राय इनि सिङाव हनै बैयाव बे आंनि फंबाय एनिथिं आंनि फंबाय जाबाय आं बिब' आं खोन्थाना हरनायाबो एसे दावबोनाय दे मोजां खिथादो दे एनिथिं मनिस वर्ल्ड औ मनिस वर्ल्ड मनिस वर्ल्ड आयौ बुंनाय स्टेटआव वर्क एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा एसे नायस'नाबानो आब'नि चेनेलखौहाय एनिथिं मनिस वर्ल्ड गैखाया आगै आंना साबस्क्राइबाराबो गैखाया माने नों गैखाया बुंनानैबो जाखाले साब्रैसो बारायलांसिगोन दा र' माने एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरखौ अननानै नैबे आसारनि दहाय लानानै आं बुंहरनाय जाबाय आरो ना नैबे आसार आं सोला खोन्थाजों माने जोंहा आब'नि चेनेलखौहाय एनिथिं मनिस वर्ल्डखौ इउटुब चेनेलखौहाय माने सार्च खालामनानै एसे स्पिक खालामना हरबानो जाबाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा ओमफ्राय कमेन्टसबो लिरना हरबानो जाबाय जै आसारनि होननानै आरो जाहाथे आब' नोंथांमोननि सिगाङाव गोदान नटिफिकेसन लाबोनानै नोंथांमोननो गुब्ला भिडिअ ब्ला नुजाफैबाय थानो हायो आरो ओंखायनो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरखौ जोंहानि आब' एनिथिं मनिस वर्ल्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोसो गोथारै खावलायहरनाय जाबाय आरो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरखौ थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय आगै माने बे बेटारल' जानायखौ केमेरायाव देखायफानांसिगौ आरो ना स्टुडिअ आंना चेनेला दाबो बारा गोबां गैया मोजां जागौमोन औरा मोजांमोन बिदि मानसिखौ जों साननावसो लिंहरनायसैलै आচ্ছা नोंलाय बियो बहाबा आंनिफ्राय भिडिअ खालामदोंमोन नोङो ओमफ्राय फंबाय नोंना मोनासै आं बिराद दुखु मोनदों आं दे होमबालाय बिमा उन्दुदो लोखियानि सनाय गयखौ माने जों बाजै जों वाग्लिसो जादों दिनैहाय माने बहुत मानसिफोर दं दिनै गयखौ वाग्लि जादों आरो जोङो गान खनफिनदों आंनि गानखौ खनफिनदों माने गय जाहोखांबाय आरो आंखौ वाग्लि होननानै एसे प्रब्लेम मोना खुगाखौलाय मानो एरै हमथेनांगौ नोंलाय हमथेनांगोनबो दा खहाया बोरैबा सिकेसमोन आं गानखौनो बारा गोसोआव गैले दङ नों मा गान फोनांगौ आरो नोंनि गाना मा गान मोनसे कुइसन सोंदो सिला नोंनि अरिजिनेल नामा मा आगै आंना औ आंना अरिजिनेल नामा बेनोखा लाथाव बर'खा लाथाव बर' एरै नामखा एरैखा आं माने एम्फौ लाथाखौथ' बयबो जायो नोंबो जायो एम्फौ लाथाया जेरै एक सेकेन्ड दल' थाया आं बिदि थाखाया इंग्रिगासिनो एकदमबारे माने जायगा दासो थैयो ओमफ्राय नोङो नोंनि डकुमेन्टआव बे लाथावानो आरो लाथावानोखा आं लाथाव बर'खा ओमफ्राय एदारे दट थाबाय थायाबो थाबाय वाग्लिनानैसो जायो गयखौहाय आङो एम्फौ लाथाखौ आङो वाग्लिनानैसो जायो साखात माने मल जायो आङो नाना बेनो आंना रेलेमा लाथाव बर'आनो ओमफ्राय बांसिन एम्फौ लाथा होननानै गाबज्रियो आरो दा ओमफ्राय मेन आं गान बानायनानै माबा नालिसो दोनलाजोब्बाय आं मानसिफ्रा नुबानो हाय आदा नालिया एसे होनजोबो आंखौ मानसिफ्राहाय दाना नालिसो थाबायना माने फेमास जाबाय आरोखि नालि बोरायसो दोनसिगोन मानसिफ्रा दाना सिख्लाफ्रा आंखौ ओइ नालि बोराय होनग्रासो जाबाय सोरबा जेबो नङा दे सिख्लाफोर दाबो आं 11 बोसोरल'खा
सासे लाबावनोसो हायो आङो दायो बेवाइजोंसो फिजानांसिगोन Gan nang ay bang. बेवाइजोंसो खुसिलाना होसोआनोसै हिनजावालाय आंना रायफेरलाबाया जानायबा माथो आंलाय भिडिअ रायनायनि नुबाय थायो कुस्तिजों मानि बुजानो नागिरो माने मोनसे अनलायनायनि नेरसोन हिसाबै देनां नायनो थाथोंसै होननानै दोननाय जाहैबाय आरो नै लास्टआव बहुद इन्जय खालामखांनायनि उनाव थांनो ओंखारबाय बाय बाय अब्ला आंना भिडिअआबो बेसिमल' जासिगोन नोंथांमोनखौ आं नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन अब्ला नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' ओमफ्राय माच जोंहा दा रायजोफोर माने जोंहा बाजैमोनाथ' माबाया आब'मोनाथ' उन्दुनो ओंखारबाय बिरादनो मेगनफ्रानो माने गोबोरखि सेस जाजोब्बाय हनै आंबो जाला आमलि फाग नांनाय बायदि मोनजोब्बाय उन्दुनो ओंखारनायाहाय दा ओंखायनो ओंखारसिगोन ना ओंखारसिगोन दा ओमफ्राय बाजैया मबाइलखौ